मा होनो मोजां मोनदों ब्लेकखौबो पिंकखौबो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै जों बहा थांगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाथाय जोबजासिम नायलांबाय था आरोना आङो फारि फारि देखायलांगोन जुदि देखायलांनो हायो मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो थ' बिदिब्ला जोङो दा थांनोसै आरोना लोगो सासेया फैबाय थांगोन आं जों दायो देखायलांबाय थागोन आरोना देखायलांबाय थानानैनो आं गारि सायाव मबाइल थुनो हायाना आं गारि सायाव माबाया आरो मबाइलखौ दिहुना ओमफ्राय लामायाव एसे थांनायाव जों आरो डाइरेक्ट मोनोबा देखायखासिगोन आरोना भिडिअखौ नामा गेटआव गारि थांसै जोंहा बासजों मोनसे फैगासिनो आरो बिदि फैनोसै मोसानाय गोरलै जाजोबो फाइनेलि रङिया मोनफैबाय लोगो मोनमारबाय बिथांखौ दिनै फैदोंमोन फैनो मोनफेराखैमोन रङियायाव दिनैसो फैनो जाबाय साथाम लोगो मोनलायबाय जोङो रङियायाव दिनैसो मा खालामगोन फसनखौनो जाला नै सासेया फैसिगोन आं नै सनालिखौ नैखौ बख'ना हाला दखना रङियाव दसे गिदिंबाय tambah dan walaupun hancur tangkum ni kami itu hidup dengan saya nugan dia dari dia kayak gini lagi naik juga sedang banai juga dia tu dekatnya dia lagi kesini ada di sana nut sana nih sana orang gasnya sana nutang अरे कहना क्या चाहते हो सनाला न' थांगासिनो जोङो दा माने मोनाबायबो नायसै आं नायनाय नै मोनसे जोङो सनाला न' जों नै दा सनाला न' थांगासिनो ओमफ्राय एसे माबाबो जाबाय नालाय टाइमा 4:30 जाबाय
ना ओमफ्राय जों माने न'आव थांला आरायता न'निफ्रायबा लाना फैखो आं बुथुमजोबना लाबोबाय इसोरखो ट्रेन स्टेशनाव दंमोन इसोरो माने आन्दायना दंमोननो ओमफ्राय आंबो नै माबायाव थांदोंमोन इसोरो मा होनो नगावआव थांदोंमोन नगावआव थांनानै क'क्राझाराव आन्दायना थाफैदो आं लाना फैबाय क'क्राझार स्टेशननिफ्राय Kenalan nomor tu baca. Lagi yang menpai yang di blouse. Awi wedding dah ke? Kan dulu ni tu kalau video. Lagi yang pai dah dengan train ni dok nak kan kalau nak blouse saya kerja juga bukan biar. Ini kasih. Aku dah tenuk ya. Nih, sana apa di sini sana? Sana yang ada lala. Saya jangan ada. Nah, apa ya kunci ini mungkin? Kunci yang mana ada? Kenali menikah kami ofin ada yang berai bay. Berai. Nih, kan kampung nada. Jauh cina. Kampung nada sana. Jaga reda. Pasti tunggu ini cing. Masa di sana saja. एकदम भित्र माबु नरै नि गुगालै नै बेरे नै सिपाइ गया